खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। गामि सिंनि फिसा फिसा गाज्रि लामाफोरखौ बाला अन्थाइ खोनानै मेले लरेन्स इस्लारिखौ साबायखर बावदों। मानगोनां प्रमद बर' सारनि बिथोन आरो मानगोनां लरेन्स इस्लारिनि सारनि बिथोन जे सिजौगुरि आरो पाटगाव बे बिसिडिसि मोननै माने प्राइमारि एबा बिसिडिसिखौ लानानै नोंथांमोना सावराय आरो बे सावरायनायनि गेजेरजों जे बिथांमोना मा अभियोग होयो बा ओनसोलाव मा प्रब्लेम्स दं आरो बावैसो उनाव जिहेतु मोननै प्राइमारिनि सिङाव मानगोनां प्रमद बर' सार आरो मानगोनां लरेन्स इस्लारि सार आरो माधव सिट्रि सारमोना भिजिट खालामनो फैगोन। बेनि सिगांनो जोङो सावरायनायाव मोननै प्राइमारिजों सावरायनायाव माखासे फिसानिफ्राय फिसासिन जायफोरा स्किम नङाब्लाबो मावजायो आरो फैगौ माने दैज्लां बोथोर फैगौ बे गामिया जाहाथे उसुबिदायाव गोलैनाङा बेखौ इसारा खालामनानै बिथांमोननि लुगैनाय बायदि बिथांमोननि मोननै प्राइमारिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि लुगैनाय बायदि रायजो राजाफोरनि लुगैनाय बायदि जोङोहाय चिफ सारनाव थांनानै मोनसे मेसेज हैदों आरो बे मेसेज बायदिनो सारा बे खामानिखौ मावना हो आरो मावना ला मा खामानि दं नोंथांमोना मावनो हासिगोन होननानै बिथोन हरनाय लोगो लोगोनो मोननै प्राइमारियाबो हांखुर जानानै बा गोसो गुदुङै मोजां मोनसे खामानि मावबाय। जोबोद गोजोननाय मोनदों ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोर आरो मोननै प्राइमारिनि दैदेनगिरिफ्रा जे बेबायदि खामानि मावनानै होनायनि थाखाय। बेनि थाखाय जोङोहाय मानगोनां प्रमद बर' सारखौ स्पेसियेलि धन्यबाद होनांगोन, मानगोनां लरेन्स इस्लारि सारखौ स्पेसियेलि धन्यबाद होनांगोन जायखौ रायजोफ्रा लुगैदों बेबायदि खामानि मावना होनायनि थाखाय। पाटगाव आरो सिजौगुरि प्राइमारिनि दरबसे गामियाव आरो मा गामियाव बे हाबाफारिखौ मावो? ओरैनो दिनैहाय बिथांमोना मावलांबाय थागोन। दिनैहाय पाटगावनि बांलाटला आदिबासिनि गामि आरो मोनसेया जाहैबाय सान्थिफारा जायखौ दैज्लां बोथोराव बिथांमोना दोबैनानै थायो, थाबायनाय थांनाय फैनायाव उसुबिदा जायो, बे गामिखौ पाटगाव हिसाबै प्राइमारि हिसाबै खोबाय। आरो दिनैहाय माने सिजौगुरि प्राइमारियाबो नैबे 2 नं मिस्टाबारि गामि जायखौ माने साइकेलबो बारजाया मानसिबो थाबायजाया बियो दैज्लां बोथोराव बिराद गाज्रि अबस्थायाव थायो। बेनिखायनो बिथांमोना स्पेसियेलि बे गामिखौ फार्स्ट स्टार्ट खालामबाय आरो बेनि उनाव बिथांमोना सनापुराव थांगोन। बेबायदिनो फारि फारि बिथांमोनाबो खोनायनि बा मावनायनि हाबाफारिखौ लागासिनो दं। जों नुनो मोनदों जे ओरैनो माने कारेन्ट बोनानै होनायाव प्रब्लेम गैया दे, खिन्थु बिथांमोननि जेनिखि आबेदन बा आर'जलाइ होनाया खिन्थु सरकारनि खोमायाव खोनायाखै, हयथ' प्राइमारिनो मिथिहोआखै, हयथ' स्पेसियेलि आं जनेलनो मिथिहोआखै, बिनिखाय हयथ' मोननैसो कारेन्टनि उसुबिदा थालांदों। आं कारेन्टनि उसुबिदाखौ थाबैनो जायो होननानै आं मेसेज होनो नागिरदों, बेयो MLA नि थ्रयैनो जागोन। आङो बिनिखायनो दहायबो बुंदों नोंथांमोना कारेन्टनि उसुबिदानि जेनाखि आर'जलाइ बेखौ MLA सारनो मानगोनां लरेन्स इस्लारि सारनो हो आरो बियो थाबैनो जागोन होननानै। फिसा दालांनि जेंना दिन्थिदों बेफोरनि सायाव बेबो चिफ सारानो बिथोन हरखादों आरो बिथांमोनानो आर'जलाइ खोलैखादों जे बेम्बु ब्रिज जायफोरा सोलिथ'नो थाखाय जायखौ स्किम हमस्लाबनो हाया, माने खम समनि गेजेरावनो मानसिफ्रा थांलाय फैलायनि जान बाहान खालामनो हायो, बिनि थाखाय बेम्बु ब्रिज बा औवानि दालां खालामनायनि माबा होदों बिथांमोना आरो बिथांमोना खालामगोन। मोनथामसो बेबायदिनो औवानि दालांखौबो बिथांमोना खालामनायनि थाखाय थाम-थिम जानानै दंगासिनो दं आरो नोंथांमोना बावैसो समनि गेजेरावनो बे औवानि दालां बानायना होनाय बेखौबो नुनो मोनगोन। औ, दा नोंथांमोना बेफोरबायदि गामि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबांखिनि खामानिफोरखौ मावफुंनानै होनो हादों होननानै सानो बे UPPL खुंथायनि समाव? UPPL हिसाबै जोङो मावनो हादों होननानै जों बुंनानै लांनो गौरबै। मानो होनोबा मानगोनां प्रमद बर' सार आरो बिनिनो MLA मानगोनां लरेन्स इस्लारि सारमोना फिसानिफ्राय फिसा समस्याजों मोगा-मोगि जागासिनो दं आरो बेखौ इन्डिभिजुवेलि जेरैहाय जों दिनै मावदों आगोलफोरबो माखासे दै माने दाननानै हरनाय मानाय JCB लगायना होनाय बेबायदि खामानिखौ मावगासिनो दं। न' डाउट मिडिया प्लास जायाखै जानो हागौ, बेनिखायनो जोंनि रायजो राजाफ्रा नुनो मोनाखै, खिन्थु फिसानिफ्राय फिसासिन गामि बिसोरजों मारैहाय लोगो लांनानै फिसा समस्याखौ फोजोबनानै लानो हायो, बेनि थाखाय
मानगोनां प्रमद बर' सारा सानगासिनो दं आरो मावगासिनो दं आरो बियो दिनैनि बे खामानियाबो मोनसे एग्जाम्पल होननानै आं बुंनो लादों। दिनैनि थारिखआव क'क्राझार जिल्ला हिसाबै मिशन 6 हिसाबै जों खामानि मावगासिनो दं आरो बेबायदियैनो मोनफ्रोमबो गुबुन गुबुन हान्जानि जेनोखि कर्मिफ्रा बा दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव हाबफैगासिनो दं। दा नोंथांमोनाथ' नुदों जे बरगयारि बिथांमोन जयेन जाफैनायखौ आरो सेन्ट्रेल BCOनिफ्राय आराम्भ खालामनानै गुबुन गुबुन नेताफ्रा लोब लोब माने दै दाहारफोर बायदि जयेन जाफैनायखौ हयथ' नोंथांमोना मिथिगौ। दा बेफोरखौ नायोब्ला रायजो राजाफोरनि अनसायनायखौ नायोब्ला जोङो 6টাयावबो 6টা क'क्राझाराव देरहागोन होननानै जों आसा खालामनो हायो। এটা করা তো ভালোই পাইছে আমরা, কিন্তু অল্প পানি জমা হয়েছিল, কাদো ময়লা সব রাস্তা তো ভালো হয়েছে, ভালোই কথা। কিন্তু এই থাকে তো অল্প ভালো হলে তো আরোই ভালো, ভালো হওয়া তো ভালোই। কিন্তু সরকারের BPL সরকার ভালোই হয়, ভালোই করে দিলে তো ভালোই আসে, আরো ভালোই হবো, আরো বনাই আসে, আরো ভালো করে বানাইলে আরো ভালো। কি কম আরো আমরা গাঁয়ের মানুষ তো ভালো হলে তো ভালোই। বাৰিষা দিনত কেনেকুৱা হয় এইটো ৰাস্তা? সব কাদো ময়লা হয়, পানি হয়, পানি জাম হয়, রাস্তা সাইকেল চলাব না পায়, মানুষ হাঁটিব না পায়, রাস্তা তো এরকম হয়। এখন অল্প ভালো বালু সালু দিয়ে আরো রাস্তা বানিয়ে তো ভালোই, এতিয়া ভাল হ'ব না? ভালো হবো, ভালোই। কোনে কৰিছে এইটো কাম? আর সরকার বানাইছে, আর সরকার দিছে, আর বানাইছে, বানাওয়াটা ভালো। গাঁৱৰ আৰু এনেকুৱা কিবা প্ৰব্লেম আছে নাকি আপোনাৰ লগত? আমার প্রবলেমটা এই যে ওই যে লাইন তারের খুঁটি তো প্রবলেম আছে, ওই যে রাস্তা আছে, পানি পড়িলে হাওয়া এলে সব রাস্তা তো গাছগুলা পড়িব, রাতি হইলেও সব লাইন যাব, তারগুলো সব ছিঁড়ে যাব। কালিও সব পড়ছিল, রাত সকালে সকালে উঠিয়া বানাইছে নাই। এখন এটা তারের খুঁটি ভালো করে দিলে তো এটা তো আরো ভাল। সরকার দেয়া নাই খুঁটি, কয়বার আইছে দিব কই দেয়া নাই, এলাও নাই, কোন দিন দিব। আর এটা দিলে তো আরো বেশি ভাল। কি অনুরোধ করিব এতিয়া? এটা রাস্তা তো হইছে মোটামুটি, এটা ঠিকই হইছে, কাদর না থাকিব, পানি না থাকিব, এটা ঠিকই হইছে। কিন্তু এটা তারের খুঁটি দিলে, তার বানাই দিলে লাইনের, এটা হইলে তো আরো বেশি ভাল দিলে। এটা ধন্যবাদ সরকার। दिनै जोंनि बे सानथिफुरा गामिया क'क्राझार ब्लक आरो गोलैयो, ओमफ्राय BCDCआबो बे थिसावरि ब्लकआव गोलैयो। दिनै पाटगाव, दिनै जोंनि गामिया बे हान्थामेला गामि गेजेरजों हाबनाया एसे दै थायो दैज्लाङाव, बेनि थाखाय उसुबिदा। दा बेखौनो आङो जोंनि सरकारनि मानव गेदेर प्रमद सारखौ बेबादि मोजां खामानि मावनानै हरनायनि थाखाय आङो जोबोद आंनि गोसो सिंनिफ्राय धन्यबाद होबाय। आरो रायजोनि जानानै आं बेखौनो खावलायबावनो लुबैदों, जोंहा बे गामिजों हाबनाय कारेन्ट पस्ट दङ, बेयो माने कयेकजन मानसिफ्रा होफैनो होन्दोंमोन, नाथाय होफैनाय जायासै। दा बेनि सायाव एसे जोङो गामिनि मानसिफ्रा मोनजानो लुबैदों। आरो बेजों लोगोसे मोनसे जोंहा मेन माबा नांगौ दरकार दङ, प्रयजन, बे जाबाय जोंनि मिटिंसालि, कमिउनिटि हल। बेखौबो हरोबा जोङो जोंनि मानव गेदेर गोजौ लेभेलनि चिफ जों लोगोसे मोजां खामानि मावग्रा जोंनि MCLA MLA बेफोरखौ जोङो जोबोद जोंनि गामिनिफ्राय धन्यबाद होगोन आरोखि, आं बेखौनो लुबैयो। बेसेसो गोलाव जायो बे लामाया दा जिहेतु सेन्ट ग्रेभेलनि होदों? बे सेन्ट ग्रेभेल माबानिनो जायखिया गोलावा डिस्टेन्सआ गासै 150 मिटार दङ। दा बेखौ जोङो सरकारनिफ्राय बेबायदि खामानि मावनानै होबाय। जों जोबोद गामिनि जानानै आङो बेखौनो खावलायबाय, माने गोजोननाय फोरमायबाय आरोखि जों गामि जानानै। औ, जेंना जायो दैज्लां समाव, एखम्बा नैबे दुब्लिनिफ्राय दैयाबो नारखोबोयो आरो दस्राथिंजायनिफ्राय बे गामियाव हाबो लामायाव। दा बेवहाय थाबायना गारि मथर थांलाय फैलाय रिक्सा सोनायाव दिगदार जायो आरोखि, बेनि मेन प्रब्लेमा जोंना सानथिफुरा गामिनि। আমি ইমান দিনত পুরা ভোট দিছো, ইমান আগত তো কিবা আছিল, হাগ্ৰামা আছিল, তার সময়ও দিয়াই নাই। আমি অনেকবার পুরা এই কিবাটো দিয়ে আছে, দরখাস্ত দিয়ে আছে, এতিয়ালৈকে রাস্তাটো ভালেই হওয়া নাই। আজি এই আমার প্রমোদ বড় সারে অলপ সেন্ট গ্ৰেভেল ফেলাই আছো, এইটোই ফার্স্ট। ইয়াৰ বিষয়ে আগতে ইয়াৰ বিষয়ে তো কোনো কাম নাই, কামেই হোৱা নাই। কেনেকুৱা লাগিছে আপুনি? ভাল লাগিছে, ভাল। কিমান লম্বা ৰাস্তা হয় এইটো? এইটো ধৰক
এই রাস্তা তো কিমান লম্বা আছে দিয়া অবস্থা থাকা রাস্তাটো কিমান কিলো 300 মিটাৰ মান হ'ব বাৰিষা দিনত কেনেকুৱা অৱস্থা হয় এইটো ৰাস্তা বাৰিষা দিনত তো এইটো সম্পূৰ্ণ কাদং হিয়া যায় মানুহৰ হাতিবৰ কাৰণে বিৰাট দিগদাৰ লাগে গাড়ীও আহিব নাপায় ট্ৰেক্টৰ আহিব নাপায় মোৰ হাতিবাৰৰ দিগদাৰ বিৰাট হৈ থাকে গাঁৱৰ নাম কি আপোনাৰ মোৰ গাঁৱৰ নাম পশ্চিম পাটগা বাংলাটোলা আর এনেকুৱা কিবা প্ৰবলেম আছে নাকি গাঁৱৰ সমস্যা আছে মেলা আছে আমাৰ বিজুলী পোৱা নাই বিজুলী পোৱা নাই ইমান দিনৰ পৰা আমি এইটো দৰখাস্ত দিছি আৰু ডঙৰ অৱস্থা নাই আৰু এটা দলং লাগে তাৰ কাৰণে তো দৰখাস্ত দিছি আমি এইটো হোৱা নাই এতিয়ালৈকে বিজুলী পোৱা নাই ইমান দিনৰ পৰা পোৱাই নাই কেইটা ঘৰ আছে আপোনাৰ গাঁৱত একচুয়ালি 51 ঘৰ 51 ঘৰ কি অনুৰোধ কৰিব চৰকাৰক যদি বিজুলী পোৱা নাই আপোনালোকে মইতো পাব লাগে বিজুলীটো দিব লাগিব যাতে মোক সহায় কৰে আমাৰ সৰকাৰৰ পৰা আৰু মোক ডুঙেৰ ব্যৱস্থা যাতে লয় আৰু এটা কথা আৰু ডঙৰ অৱস্থা এতিয়াতো ধৰক ডঙৰ অৱস্থা নাই আৰু এটা দলং লাগিব মানুহ বৰ্ষা সময়ত আমি পাৰ কৰিব নোৱাৰে তাতে হাল মাৰিব কাৰণে যোৱা ৰাস্তা নাই ডঙৰ অৱস্থা খাৰাপ যে মানুহবিলাক আমাৰ কেনেকুৱা চলে আপোনাৰ আজি বিজুলীৰ কাৰণে তো আমি নিজে কোনোবা কিবা হৈছে আৰু এই বাতি জ্বলাই কোনোবা সোলাৰ লৈছে সৰু সুৰা এনেকৈ মই চলি আছো ল'ৰা ছোৱালী এনেই আন্ধাৰত থাকে পঢ়িবৰ কাৰণে দিগদাৰ হৈ আছে সম্পূৰ্ণ আমাৰ অসুবিধা হৈ আছে একোই পোৱা নাই বিজুলী পালে ভাল হ'ব ন বিজুলীটো পালে তো ভাল হ'ব যাতে আমাৰ চৰকাৰে যাতে আমাকে সহায় কৰি দিয়ে আমি এইটো অনুৰোধ কৰিছো बे समाव आं फोरमायगोन माने जोंनि इउपिपिएल सरकारनिफ्राय जा एसे अनसुंथाइ मोनदों माने जोंनि नैबे बुहुत लामाया गथ'फ्रा थांलाय फैलाय स्कुलाव फैनायाव हाब्रु दैब्रु जायो दा दैज्लां हाखुरि नालाय ओमफ्राय दा जोङो जोबोद गोजोननाय मोनदों बेखिनि जोङो सरकारा अनसुंथाइ हरनायनि थाखाय इयुनाव जुदि आरो बेबादि मोनबावबा जोङो मोजांथारै फाहामनानै लानो हागोन जों सरकारखौ एसे साबायखर होयो आरो बेसे गोलाव बे लामायाथ' ओरैनो 700 किल'मिटारसो दं बेनि अनगायैबो माबाफोर जेंना दंबावो नामा जेंनाया जोंहा दङ बेहाय मोनसे दालां दङ बे जोंनि थाखाय जोबोद उसुबिदा माने दरथाम दरब्रै गामिया बे दालांजों थाबायो बावहाय लरग' थरग' जाबाय बे दालांखौ जों एसे रिपेयार खालामनो मोनोबा जों गोजोननाय मोनगोन आरोखि सरकारनि खाथियाव बिखांबाय नामा बिनायाथ' जोङो रायजोआव बिनाय जायाखैमोन माखासे जोंनि थाबायनो गोरों मानसिफ्रा थाबायदोंमोन होनना खोनादों दा दासिमबो जाफुंथ'वाखै आरो उनाव जागोन खोमा जायोब्ला मोजां मोनगोन आरोखि जों गोजोननाय मोनगोन दालाङाथ' दा खुनुरुखुम ओरै उसुबिदा थाबायगासिनो दंथ'यो दंफांनिनो बै सानजा सिगुरजों थाङो दा बेखिनिखौनो आङो गोलाव बाथ्रा बुङोब्ला आङो सरकारखौ साबायखर बावबाय जोङो जाहाथे जोङो रायजो राजा मोजांथारैहाय थांलाय फैलाय लामाफ्रा मोजां मोनो आरो बेखिनियानोसै गोजोनथाव खौरां माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4 आव माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार नार्सारि एलकेजि इउकेजिनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो नैबे माइ सता स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो
माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।